सारसों तो कैसा ओखना का नोंनि आसुथाय आकरी रकाहने के अब नो सिंसा खनाना मुसुदा तमनि बाकै नो और ताबो इलेक्शन जरा रबा नि आसुथाय रंगा नंग्या करी रखा नाइदे आं तो एनसीटी पार्टी dissolve खाइका 14 मार्च 2020 आणि एकमात्र उद्देश्य तंगमानि जे चीनी पिप्रा रग्नो पॉलिटिकली একটা থানসা জায়গাও থাংলাইনানি এবং গ্রেটার ইউনিটি नि बागिनो आं एनसीटी नो डिसॉल्व खाइ आईएनपीटी यूनाइटेड तो थांगी मार्ज जों लाइका मार्जार जों लाइका किंतु बोबाग्रा प्रद्युत किशोर बाइबो ग्रेटर मार्जार जों लाइनानि कक जों अक्टोबर नि सिनिन सालायखायचे विभिन्न स्टेजो महाराजा आईएनपीटी पार्टी नो गोबां मा अफार रखा एवं डिटेल्स अब कोनो समय इंटरव्यू खां सानाय ओ अफार रगनो आईएनपीटी नि लीडरशिप रग क्विकली कोनो डिसीजन नहालनाय मालायलि आइते अब बाय जदि हाय इन तंगिनो तिनि आईएनपीटी ओ से जतनो ग्रेटर यूनिटी ऑफ फाइनानि कक तंगमानि आ ग्रेटर यूनिटी फाइलिया लेट डिसीजन नि बागै তিনি যখন আইপিএফটি এবং টিপ্রামথা অ্যালায়েন্স জাকা এবং টিপ্রামথাও অলরেডি টিএসপি আইপিএফটি টিপ্রাহা गोबां जुदा जुदा बदल रक्तेबो फाइनान बागै चाइदोगै दङ ताबो ग्रेटर यूनिटी तो आरो संगै दङ आइते सो आपनो नाइ आं संखा जे मो स्टेज ग्रेटर यूनिटी जेखाने दङ आबुन बागै से जों मावान सुगनाय এবং অদল তঙ্গই গ্রেটার ইউনিটি নো তাবুং তুই মানি आं आबुन नुगु हाइছে आबुन बागै आं रिजाइन दे रखाइছে ओके सान जंमारि दे एडिसी ओ जे इलेक्शन न नाय तंग जागले नों नि कोनो पद गरि फानो नों बुबाग्राबाय थांसाखाय बिनि लगिवा तंगै बासानाय दा बुबाग्रा अलरेडी आं बाय कक साका এবং आंगानि जारा फलोअर्स तंगै बरक बायबो कक सालाय दङ निश्चय बुबाग्रानि आ पिलनो जों गाहाम क्लाइनो वानसुगै एक्सेप्ट खालायनाय जोंहा दिशाउन थांदोंमोन ओके सार दाबुं तो नि दे नि फलोइंग तंनाय र नि दे नो खापुरै नो जंगै तंनाय र खरबसा लिडार नि जंगै बर गनो तेसा आटिओ टिसलि फादि साइके गुबुनि बदल टिसलि फादि नि साखाय नों तेसा गोरोंनाय जा ताबुक तो एक बार जे रिजाइन रमाने आं रेजिग्नेशन लेटर सिमानि म अनेक भाबि हुइना এবং पार्टी बिसिङावबो आं लिडारशिप रगबाय किन्तु चिनि मुचुंमानि आनि मुचुंमानि बाहायक्लाय थांगाय काहाम खामु आं अनेक कक सालायका किन्तु जत लिडार न बुजगनानि अब आनि सामुंगिया जे लिडार रगबो बुजिनान नांगो महाराज न खिबुइ ताबु किन्तु कोनो ग्रेटर यूनिटी जों तुनान सम्भवया महाराज बिसिंथिनो ग्रेटर यूनिटी जों मातु बुनाय गाबोन बागै आं रिजाइन देखाइछ ओके सर नों दाबो बुसकांगो जे एडिसी इलेक्शन न थांगा नाय तंगावा सिनि जत दिप्रासा नि बदलै गोरोंगै दङ जत थांसा अंखा अंखा बुसकां एडिसी जं मादोले तमंनाय सिनि वानसु खबर बेलाय गाहामंनाय दिप्रासा यूनिटी जखन फाइनाय जों दिप्रारक जखन थामसां थांनाय जोंनो साबो डिफिट खालामनाय बायदि जों जतनो जिनि हामिया जायानो खिबिलायै गाहाम वान सुंनाय जतनो गाहाम बखागमा थांनायखौ दफानो जों यक्सामारि मोननाय हामबाय